जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बायदियैनो होनाय जागोन। मोनसे आपडेट नोंथांखौ गासिबो बरायनाय थालायबाय। स' बिटिसि सोरखारा बुंदोंमोन दि एमआइएलआव 100 मार्कनि बिथोराव 100 मार्क मोननानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो 3 लाख एबा 5 लाख रां होगोन होनना बुंदोंमोन। बे 3 लाख एबा 5 लाख रांखौ दा बिटिसि सोरखारा होसिगोन होननानै मिडियानि गेजेराव बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआव नायबा निसय मिथिगोन। आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंबा आं चेनेल साबस्क्राइब एबा लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट हरनो दाबाव। थ' भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला जय बर'। नि थांखि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ मालांखावनो फोसावदों आरो थांनाय दाख्लैनि बिसायख'थियावबो बेखौ जोङो रोखायै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो फोसावदों। दा फोसावनाय लेखायै जायफ्रा बर' बिजों बा माने बर' बिमानि राव जे आयदा एमआइएल बर' एमआइएल असमिया एमआइएल बांला एमआइएल आरो हिन्दी एमआइएल लानानै जायफ्रा दिनैहाय 100आव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बायदियैनो होनाय जागोन। आरो टप 10आव फैनाय फरायसाफोरनो बेवहाय मिडियामनि खोथा गैला, जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय बेखौ जों होगोन। खिन्थु आथिखालाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि जा कर्ट अफ कन्डाक्टआ दाबो जोबाखै, बेखौ जोबनायनि उनाव जोङो बे फोसावखानाय 3 लाख आरो 5 लाख बे राङारि अनसुंथाइ एबा बान्थाखौ जोंनि फरायसाफोरनो जायफ्रा नाम्बार लाखिनो हाबाय, जायफ्रा बे पजिसनाव फैबाय बिथांमोननो जोङो होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन। थेंक इउ सार।